मा सयमान फिसा नोंसोरनि फिसा मैल्य गैयि फिसा कन्ट्रभार्सिनि स्टार्ट खालामनो गोसो गैया दे नाथाय एनिथिं एमजे आंनि भिडिअखौ लानानै बानायदों उइदाउट पारमिसन आं बेखौ नङाबा एफआइआर होनाय जागोन मानो होनबा आङो कन्ट्रभार्सि खालाम सिरि थादो बाद दोनदो बेफोरखौ कन्ट्रभार्सि लाबोनो नांला गोरोबलायदो जि जाबाय जाबायसै राजखान्थिखौ ज्राब दोन नोंसोरो जुदि राजखान्थिजों लोब्बा दङब्ला एबा लोब्बा थागोनबा राजखान्थिनि थाल्ला बुंना लाखा आं आमुखा राजखान्थिनिसो होननानै आं आमुखा राजखान्थिनि थाखायसो मोजां मोजां बाथ्रा बुंगोन गुबुनखौ बखिगोन होनना बुंना लाखा गावबा गाव दा बेफोरबायदि आरो खौसेथि गैया सिबिनां रायजो राजाफोर मा सयमान फिसा नोंसोरनि फिसा मैल्य गैयि फिसा साबस्क्राइबथ' खालामनो हायो सिगां खालामखादोंमोन दाखालिबाव जिबायदि कन्ट्रभार्सि जाबाय बेयाव आनसाबस्क्राइब खालामना दङ आरो दासान्दि आनसाबस्क्राइब खालामनानै थांनो हागोन चेनेलनिफ्राय मानो होनबा मोजां मोनाखैब्ला मानोथो मोजां मोनाब्ला मानोथो नायनांगौ नङा होनबा उनाव जुदि गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लायोबा एबा बयजोंबो गोरोबनानै थायोब्ला साबस्क्राइब खालामफिनगोन आरो दाबो भिडिअखौ नायो सिगांनिफ्राय भिडिअ नायबाय थाखायोमोन आं बिनि फार्स्ट बिनि स्टार्टिं इउटुबाव फैनायनिफ्रायनो आं नायबाय थाखायोमोन बाट दासान्दि बियो जाबायदि मानसिया जा सभाब दिन्थिगासिनो दं बे सभाबा मा बेखौ खानसे गावनो गाव बुजिगोन गावनो गाव सानना मोनगोन नंमारगौ होननानै दा जेनेबा बयबो बुंदों इउटुबारफ्रा गाव जेनेबा देरहानो लुबैनाय बेखौ बयबो बुंदों नंगौ बे देरहानो लुबैदों नङा होमबा शेर खालाम गोबां टेक्न'लजि आरो निउसनि थाखाय आरो इडुकेसन टिप्सनिबो थाखाय नोंनि महरा बेसे समायना दिनैनिफ्राय बे सानद्रिजों आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि रावखौ लाबोसिगोन सायख'नानै बा सानद्रिजों सालिजासिगोन आंनि रावा हामाले स्टप प्लिज आं बेखौ बुंसै फाइनालि आं बेखौ वार्निं खालामखाबाय दै जुदि एबारनिफ्राय जुदि माबा जायोबा डाइरेक्टलि केसआसो थांखागोन डाइरेक्ट केस फाइल खालामखागोन आं आरो बिनि गेजेराव नों हायो आं हायो बे उननि बाथ्रा जासिगोन बाना मेन नोंसोरनियाव दङ राजखान्थिनि बाथ्रा राजखान्थिखौ लानानै नोंसोर एगेन्स्ट जादों आं डाइरेक्ट बुंदों नोंसोर राजखान्थिखौ लाना एगेन्स्ट जादों दिनैनि दिनाव प्रकाश नार्जारिया इउपिपिएलनि आरो सानैसो दङ बिपिएफनि आं बै बिपिएफनिफोरखौ मुं थाखिला खिन्थु डाइरेक्ट प्रकाशखौ बुंदों इउपिपिएलनि नाय जों इउटुबारफ्रा नै आंथ' इउटुबार नङालै आं मिडियावबो थांनाखै इउटुबारफोरा फ्राय रायजोनि जाना बाथ्रा बुंबाय थायो सोरबा राजखान्थिगिरिजों लोगो जानानै राजखान्थिगिरिखौ मोजां मोननानै साइड फारसे बाथ्रा बुंना माने दिनैनि दिनाव इउटुबारा रायजोनि जानानैसो बाथ्रा बुंनांगौ रायजोनि मा प्रब्लेम जादों बेखौसो रायजोनि खोथाखौसो माने बै दैदेनगिरिफोरनो फोरमायनांगौ एबा बुंनांगौ एबा ससियेल मिडियायाव दैखांनानै होनांगौ माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला बेखौ होमबासो नुगोन दा दैदेनगिरिफ्रा ओरैनो जेरै निउसफ्रा निउस पर्टेल निउस टिभि चेनेलफ्राव मा होनो निउसआ मा होनो थाखाय निउसआ माने रायजो राजानि दुखु आफोद खैफोद आफोद मानोना जि जिउ खुंनायाव जारला जादों बेफोरखौ सरकारनिसिम दैथायहरनाय निउस मिडियाजों दिनै माबा मोनसे जाथाय दावराव जादों मानि थाखाय मा बेखौ सरकारा माने कुइकलि मा बेखौ एक्सन लायो ससियेल मिडियाफ्राव नुनानै ओरैनो मायावबा मा जादों मा लामाखै मा फाखायानो थांदों ना अन्थायानो गारैदों बेफोरखौ जुदि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायाब्ला खिन्थायाब्ला माखै मा दलं गैया मायावबा दलं बायबाय मा मोनसे बेफोरखौ खिन्थायाब्ला सोर बेफोरबायदि मिन्थिनो सोर दैदेनगिरिया दा खोथाया बेनो साइड फारसे जानानै बुंब्ला बै साइड फारसे मानसिजों गाज्रि बुंजाखागोन साइड फारसे जाना एक्चुअलि दै जोंबो बुङो दा सोरबाया बुंलांगोन आंखौ नोंबो बबेबा पार्टिनिसो होनना पार्टिनि खोथा गैया माने जाय सोरखाराव दङ बै सोरखारखौ माने नारसिननो थाखाय
जों ससियेल मिडियाखौ बाहायो बे ससियेल मिडिया इउटुबानो जा निउस पर्टेल निउस फेसबुक बायदि बेजों जों नारसिननो हायो सोरखारखौ एबा सोरखारनिसिम जों खौरां दैथायहरनो हायो लोगो हमलायनायनि बाथ्रा बुंदों मानो लोगो हमलायनो आरो लोगो हमलायनायाबो जाबायदि बाथ्रा बुंलायदों माने दम गैया दम दंबा फै दा बेफोर मा बाथ्रा दमजों मानसिया सोलिया दै दमजों मानसिया सोलिया प्रकाश नार्जारिखौ सानदोंमोन सिगांनिफ्राय जेब्लानिफ्राय आं भिडिअ नायबोदोंमोन थारैनो बियो इयुनाव बयजोंबो अनसायजागोन बयजोंबो मोजां बुंजागोन गेदेर गोलाव जानो हागोन हारिनि बाथ्रा बुङो हारिनि सेन्टिमेन्ट दङ हारिनि अलखदाव आगान होयो मानो हारिनि अलखदखौ बानसयो एबा रुजुमनानै लाफायो रुजुमसयो नाथाय दा नुबाय इउपिपिएल हान्जाजों सिद्दा माने डाइरेक्टलि मदद होनानै दिनै गाव गुबुनजों बायदिसिना ट्रल खालामजानाय गाज्रि मोनजानाय बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि जानाय दा बेफोरबायदिया जाबाय जोबोद दुखुनांथाव मदद हो सोरबा राजखान्थिगिरिखौ मदद हो खिन्थु बेफोरबायदि डाइरेक्टलि नङा मानो डाइरेक्टलि नङा मानोना नों सासे ससियेल वर्कार दै समाजनि खामानि मावग्रा राजखान्थिगिरिया माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बबेबा मोनसे राजखान्थिनि एगेन्स्ट बाथ्रा ओंखारखायो नङा होमबा दा बे राजखान्थिगिरिफ्रा खौसे जायाखै ना जायो जानो हायोब्लाथ' खिन्थु जायाखै दा बेनि बेलायावनो दिनै प्रकाश नार्जारियाबो बायदिसिना बुंजानो गोनां जाबाय मानो बै इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होयो आरो इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होग्राफ्राबो खायफाया बेखौ गाज्रि मोननो हमबोबाय मानोना दिनै राजखान्थिखौ मोजां मोना मा जानो दिनै बिनि आखला निजेनिब्लाबो मोजां मोनजानाय खामानि मावनांगोन दिनै बिनि साबसक्राइबारफोरानो सोरबा आनसाबस्क्राइब खालामनानै हयथ' सोरबा आनसाबस्क्राइब खालामालासिनो बेखौ बुंगासिनो दङ बाद दोनदो नों बुंनायनि थाखाय जेनेबा गोरोन्थिखौ मानिना लादो होननानै गोबाङानो बुंदों खिन्थु गोरोन्थिखौ मानिखाया माने एक्सप्लेन मोनसेनि उनाव मोनसे बाथ्रा दिहुननानै माने कन्ट्रोभार्सि सोमजिहोदों आरो देरहानो लुबैदों जों मोनथिगौ बयबो नङा होमबा इउटुबा माबायदि इउटुबा मा दिनैनि दिनाव जाबायदि फोरमायबाय बेफोर नंगौ जों गनायो खिन्थु बेनि बेलायाव जों गनायना मा जानो बै गुबुन मोनसे बेलायाव गनायजाथावा मानोना बियो कन्ट्रोभार्सि लाबोगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे गावनि टपिकआव फैदो गावनि गुबै लामायाव आगान सुरफिनदो सानदोंमोन प्रकाश नार्जारिनि भिडिअ नायै गोबाङानो माने मदद मोनो माने माखौ मदद मोनो सोरबा मानसि गोमायोब्ला बे मानसिखौ मोनफिननाय जों नुबोगासिनो दङ प्रकाशनि चेनेलावनो आरो सोरबा दुखु आफुदाव गोग्लैनानै थानाया मदद मोनदों सोरबा बेमार आजार माने फाहामनो हायिया रां अनसुंथाइ मोननानै माने प्रकाश नार्जारिनि चेनेलजों जि मदद हरनाय बे मदद हरनायखौ मोननानै बेमार आजारा हामदों एबा फाहामनायाव मदद मोनदों दिनै बेनो कन्टेन्टआव फैफिनदो ज्राब दोनदो बेफोरबायदि कन्ट्रोभार्सिखौ आरो मा एफआइआर होलायनाय माबायदि एफआइआर होलायनो एगेन्स्टआ बेनो जोबनो थाङाखै जों सानदों गोरोबलायबाय मिलायलायबाय दे जाबाय होननानै खिन्थु दा नै भिडिअ क्लिप होनायनि थाखाय बे एफआइआर होनो नागिरदों इउटुबार मिटआव जिबायदि स्टप कन्ट्रोभार्सि होननानै लिरदोंमोन सानदोंमोन गोरोबसिगोन दिनैनि दिनाव जेनेबा आं मुं गोथां गिला प्रकाश नार्जारिनि जाबायदि एगेन्स्टफोर दंमोन ना सिगां एगेन्स्टफोर दंमोन बिसोरो जुदि इउटुबार मिटआव 5 जुनाव गोरोबलायनानै भिडिअ बानायलायनो हादोंबा रायलायलायनो हादोंबा ज'ज'यै अब्ला दिनैनि दिनाव बे इउटुबार मिट जोबनायनि उनाव दिनै मानो गोरोबनो हायाखै दिनै गुबुना गोरोबा दिनै गुबुना जि बुंदों बेखौ दिनैनि बेलायाव मानो गोरोबनो हायाखै एगेन्स्टखौ लाफाबाय थाबा जानाय नङा से मिलना बातें करे ना